morning from Gopur ओमफ्राय दिन लोगोफोर पुरा गहपुरजों बेरायगोन आरोना लोगोफोरना ओके ओमफ्राय जोंखौ बेरायलांगोन लाङा नोंसिनि गहपुराव लांगोन ना ओमफ्राय लोगोफोर पुरा गहपुराव जों दायो बेरायगोन सानदों आरोना स' नायनोसै लोगोफोर जायनि जाया नङा होमबा अला खाट्टा बाजियानो लोगोफोर दायो नै पुरा फुंनि फुं गासिबो ब्लग बनायगासिनो कुनालाबो नै आंनिया बायना होनाया नै आगैनिया लोगोफोर दायो जों साहा लोंसै आरोना दसे थाना बरियानो साहा लोंनो थांसै बेरायनो गहपुरसिम ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो साहा लोंनो जबाय दे लोंसै गहपुराव फार्स्ट टाइम फुङाव साहा लोंनोसै आरोना चेस लोगोफोर चेस दायो जों जाखांबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो अरुणाचलसिम नै बोरै जसा अरुणाचल थांनायाव दुरबलथ' लोगोफोर देखायनोसै नोंथांमोन अरुणाचलनि गासैबो नुथायफोरखौ न' मा नुयो मा नुवा स' नायनाव थाबानो जाबाय स' नै जोंनि अट' आरिखौ हमबाय थांसै दायो लोगोफोर दा जोंनि गारिया लोगोफोर दायो जों सफैबाय नैबे जाबाय अरुणाचलनि गेट माने चेक पस्ट माने पुलिसफोरा चेक खालामो जेनेबा ओमफ्राय दायो हाबैसै लोगोफोर हाबैसै माने मिथिया हाबनो होना होआ ना फाय थांसै नै लोगोफोर नै अरुणाचलाव हाबफैनायाव नै जोंनि लकेल डिमाकुसिनि लोगो मोनदों नै बागिफोरखौ A few minutes later. लोगोफोर दायो जोंनि अरुणाचल थांनाया फ्लप जाबाय माने हाबनो होआसै आरोना ओमफ्राय नै निसिखौ लोगो मोनलायबाय नै बै नाखौ हाबनो होजायैनि लेंजोब्बाय खामा नांबाय माने लोगोफोरा हाबनो होयो होनायालाय माने गारि लाना फैनांगौ आरोना जोंनि आरो गारि गैयाना बेनिखाय हाबासै आरो हाबनालाय मा खालामनो बायदि एख'आनो गैया लोगोफोर आं दायो सानैसो सिख्लाफोरखौ सिनाखि होबावनोसै नैबे जाबाय प्रिति आगै प्रिति बर' ना बसुमतारी ओमफ्राय नैबे बैथि ओमफ्राय जोङो बिसिनाव थादों आरोना बैथि आगोलानो जों जमा थादों जोंनि थांनाया ओमफ्राय अबंसादो बिदुरजों थांबाय बिसोरो खैराबारि आनसलिकनि बासाव गाखोनाय ओमफ्राय जोंखौबो लिंदोंमोन आरोना ओमफ्राय जों थाङासै ओमफ्राय आं थाङोमोन जोंनिया लोगोफोरा थाङानो थांनो बाबाय थारमाने जियानो जादोला लोगोफोर दायो जों गहपुरखौ नायफैनो नङा होमबा ओमफ्राय मा लाबोखो मिटिंनिफ्राय नोंहालाय मालासो ओमफ्राय आगैयालाय मा लाबोखो नैबेलाय मारलाय दख'ना गस्ला बा मालासोलै ओमफ्राय बैसालाय मा लाबोखो थगायजा ओमफ्राय नै कुनालाबो बायांसो बायदो दे बियो मा लाबोखोब्रा मिटिंनिफ्राय मा होनो पाबजि गेलेनो लोगोफोर नै दायो जोङो फ्रेस जाखांबाय दुगैखांबाय पुरा फ्रेस जाबाय आरो ओमफ्राय दायो जों थांगासिनो बोग्रि जानो मा पाबजिलै बोग्रि लोगोफोर दायो बैग्रि जानो जों थांगासिनो आगैजों आंजों ना आगै ओमफ्राय ओइ बे बोग्रिया लोगोफोर बिराद गोथाव आरोना स' दाखालि टेस्ट खालामदों जों फार्स्ट खालि स' दिनै जों दायो जानो थांगासिनो अके मा खबर लोगोफोर दायो जों सफैबाय बोग्रि दंफांसिम नै जोंनि लाबोग्राया नैबेनो ओमफ्राय नैबेनो आरोना गोथाव बोग्रिया गहपुरनि बयनिख्रुइ गोथावनो बियो नैबे बुंदों नंगौ नङा नंगौ औ दायो जायानोसै नङा होमबा नाय गहपुरनि बोग्रिखौ लोगोफोर फार्स्ट टाइम नोंथांमोननोबो देखायनोसै बोरै खुवादा नङा होमबा गै हाफ्लियाव फज' लोगोफोर गहपुराव फैदोंब्ला नै आगैखौ सिनायदोंबा बिसोरनाव हाबफै ओमफ्राय नै बोग्रिखौ जाफै ओरैबायदि गोथाव बोग्रि लोगोफोर एसे गोखै गोखैबाबो गोथाव आरोना बहुत जाबाब दे सुबा लोगोफोर नैबेनो जाबाय गहपुरनि बर' गामि आरोना नाय लोगोफोर नै ओमफ्राय बिसोरनाव माने बाथौ गैया आरोना माने बिसोरो ब्रह्म ना नै ब्रह्म ओमफ्राय बिसोरनिया बाथौआव माने ब्रह्म माबाया मन्दिरा ओइयाव दं ओइ नै आं दायो देखायगासिनो लोगोफोर नैबे जाबाय गहपुरनि सारांगुरि गामिनि ब्रह्म मन्दिर स' आं बेयावनो एसे नायगिदिंनो थांगासिनो लोगोफोर नैबेनो जाहैबाय ब्रह्म मन्दिर ना गहपुरनि सारांगुरि गामिनि बे सैमाया मानो सोंगासिनो जोंखौ लोगोफोर दायो जों बेरायगासिनो मायुजों आंजों माने जारौजों आंजों गहपुरनि गामिखौ ओमफ्राय आङो बुंफ्लाङो मायु माने जोंजों मायु होनो ना ओमफ्राय जारौ बुङो रानि होनो आरोना जा बुंफ्लांलाय जेने मायु होनना जेबो नङा जारौ
सना नानि सना ओमफ्राय मामोनलै मा होनोमोन रानि लोगोफोर नै दायो गामि बेरायगासिनो गहपुरनि सारांगुरि गामियाव माने सारांगुरि ना सारांगुरि लोगोफोर नायाबानो जाबाय गहपुरनि न'फोरखौ बर' न'खर बेफोरो ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्रह्म मन्दिर बिजाब बाथौ गैया आरोना बाथौ दङ होमबाबो एसे खम आरोना लोगोफोर नैबे गामियाव गंफ्रोमबो न'खरावनो नोंथांमोनहा फैबा माने खुङा नुनो मोनो आरोना स' बिसानावबो दोङो आगिलानाव दोङो बिसानावबो दोङो सबबावबो खुङा आरोना जेरैबायदि जोंनियाव रायजोआव गंसे थायो स' बिसिनियाव न'खरफ्रोमबो खुङा दोङो स' बेयो मोनसे एसे आलादा नुनो मोनबाय आरोना गामियाव गहपुरनि सारांगुरि गामियाव अके ओमफ्राय दायो जों बेरायगासिनो लोगोफोर माने दंखलबो दोङो दंखला एसे आरो गंफा गंनै आरो बिदिनो लोगोफोर नै लास्ट नाइट खालि सासे साबसक्राइबार फंबाय लोगो मोनबाय ओमफ्राय फंबाय मा मुं नोंनिया आंना सनिचर सरगियारि लोगोफोर दायो थांनोसै गहपुरनि दायो जागासिनो बेसेबां दुइथा ना लोगोफोर फुंनि दुइथा जागासिनो दायो जायजों माबाया फंबाय गासै फुरा बाय बाय